खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि क'क्राझार जिल्लायाव दुंहाव थासारि। आसामनि क'क्राझार जिल्लानि कारिगाव मुंनि जायगायाव समबारनि मोनायाव जानाय सुबुं थुबुरमानि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा जानायजों लोब्बा खालामनानै दासिम सा 30सो सुबुंफोरखौ हमनानै लानाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि सुबुंफोरा गंसे गारिखौ होबथानो नाजानायनि उनाव बे जाथाया जादों, जेराव थाग्राफोरा मोसौ खावग्रा होननानै सन्देह खालामनानै गारिखौ होबथानो नाजादों। बे जाथाया समबारखालि मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोलनि गौरीनगराव जादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला नांज्लायनाया हिंसायाव महर लानायनि उनाव मोननै हान्जानि गेजेराव दाङाबाजि जादों। बे दाङाबाजिया आदिबासि आरो बर' सुबुंफोरनि गेजेराव जादों। बे गाग्लोबनायाव जायगानि थिकादार बरन्दा बसुमतारीनि बिजामादै बुंनाय सिखना जोहोलाव बिस्मित मुंनि सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन 4 मुंफोरा प्रताप ब्रह्म, महेश मुर्मु, सुनिल मुर्मु आरो जुगिराज ब्रह्म मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि उनाव गासै क'क्राझाराव हेंथा सोमजिदों। रागा जोंनानै जायगानि बर' सुबुंफोरा कारिगाव पुलिस आउटपस्ट गेटखौ गाग्लोबनो नाजायो। बिरसा कामान्ड' फर्सनि मोननै अरायथा नङै बादायाव अर लगायना होयो आरो गोबां गलाफोरखौ खहा खालामो। मंगलबारखालि जायगानि सुबुंफोरा 27 नं हादोरारि राजालामाखौ होबथानानै बुथारनायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो न्याय आरो गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। जाथायनि सायाव रोखा खालामनानै क'क्राझारनि उफ्रा पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट नबनीता सरनिया बिथाङा बुङो दि पुलिसआ गिबियावनो मोनसे जाब्रबथायनि खौरां मोन्दों आरो थाबैनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लानानै थांदों। बेनि गेजेरावनो बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुआ आसाम सरकार आरो बिटिसि खुंथायनो 24 घन्टा सम होदों। बिथांमोनहा 21 जानुवारियाव बिटिसि बन्द'खौबो फोसावदों। थासारिखौ सामलायनो थाखाय क'क्राझार खुंथायआ थाबैनो गोहोम गोग्लैनायजों लोगोसे गासै जिल्लायावनो मबाइल इन्टारनेट आरो डाटा सिबिथायखौ बन्द' खालामदों। पुलिसआ दावराव-दावसिखौ दबथायनो थाखाय गोबां जायगाफोराव गुलि गावग्लुंनाय आरो टियार गेसबो बाहायदोंमोन। मावख'आरिफोरा बुंदों दि ससियेल मिडियायाव नंखाय रादाब, गाज्रि खौरां आरो नंखाय खौरां गोसारहोनायखौ होबथानो थाखाय इन्टारनेट बन्द' खालामनाय जादों, जाय दुंहाव थासारिखौ आरो बांहोनो हागौ। गुबुन मोनसे खौराङाव दङ सानजा कार्बि आंलंआव होखारनाय हाबाफारि। 350 बिघा दखल खालामजानाय दै जगायनाय हाखौ होखारनाय हाबाफारि लादों। बे होखारनाय हाबाफारिनि थांखिया जादों गं 750 निबो बांसिन न'फोराव थानाय 2000 निबो बांसिन नखरफोरखौ नोजोर होनाय। खौरां मोननाय बादिब्ला गोबां थागिरिफोरा बिबानगिरिफोरनिफ्राय होखारनायनि नटिस मोननायनि उनाव सिगांनिफ्रायनो हा लांदां खालामखांबाय। मंगलबार फुंनिफ्राय जागायनाय बे अपारेशना दासिम गोजोनै सोलिगासिनो दं। आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो आरो बेदखल खालामनाय समाव जायखिजाया गाज्रि जाथाय जानायखौ होबथानो थाखाय 500 निबो बांसिन पुलिस जवानफोरखौ थिसननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला कार्बि आंलं आरो सानजा कार्बि आंलं मोन्नैनिबो रौनिया हान्जाफोरा पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट बिथांमोनहा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। उफ्रा रिपर्टफोरा फोरमायो दि गोबां थागिरिफोरा थि खालामखानाय होखारनायनि सिगां गाव गावनि दखल खालामनाय जायगाफोरखौ गाव गोसो जानानै लांदां खालामदों, जायनि थाखाय अपारेशना मोजाङै सोलिनायाव मदद मोनो। गुबुन मोनसे खौराङाव दङ काछाराव एन्टि फेग्रा मुवा होबथानाय अपारेशनाव 2 कौटि रां हेर'इन जब्द'। थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै काछार पुलिसआ काछुदारामआव एन्टि फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन खालामो आरो 2 कौटि रांनि 356 ग्राम हेर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। काछार पुलिसआ गुबुन मोनसे अपारेशननि समाव 1.357 किल'ग्राम मर्फिन बोखांनो हायो, जेराव आयेन बेरेखा हाथाइ बाजाराव 8.2 कौटि रांसो बेसेन दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे जब्द' खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौबो हमनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 27 कौटि रांनि मावथांखिफोरखौ बेखेवो।
मोनसे मख'जाथाव थांखि लानानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया समबारखालि पर्बतझरा महकुमा खोन्दोआव 27 कौटि रांनि मोनब्रै गेदेर बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे मावथांखिफोरनि गेजेराव गंसे पलिटेकनिक आरो भकेसनेल इनस्टिटिउट, बीर चिलागां बसुमतारी मेम'रियेल स्टेडियाम, गुरुदेव कालीचरण ब्रह्म अडिट'रियाम हल आरो आयुष देहा फाहामसालि दं। बिथाङा बुङो दि सुबुंफोरनि लुबैनायफोरखौ सुफुंनाया बिपिएफनि बिबान आरो बेनिखायनो बिटिसि सरकारा कक्राझार जिल्लानि पर्बतझरा आरो तिपकायाव मोनब्रै सोलायनाय मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथाङा बुंबावो दि तिपकाइनि बीर चिलागां बसुमतारी मेम'रियेल स्टेडियामआ ओनसोलाव जोलुर गेलेनायनि रोंगौथिखौ जौगाहोनायनि मोनसे मिरु महरै खामानि मावगोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म अडिट'रियाम हलआ रायजोआरि हाबाफारि खुंगोन आरो पलिटेकनिक आरो भकेसनेल ट्रेनिं इनस्टिटिउटआ ओनसोलनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव रोंगौथि होगोन, गावजों गाव सोनारनायखौ बांहोगोन। बिथाङा बेखौबो बुंदों दि 2022-23 नि थाखाय एसएएपि नि आयुष सिबिथायनि सिङाव 50 बिसना गोनां आयुष देहा फाहामसालिया गोरलैयै फाहामथाय होनो खाबु होगोन। बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आयुष देहा फाहामसालि गायसननाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ भैरबकुन्दआ 21 जानुवारिनिफ्राय जिथि बोसोरारि फोरबो खुंनो थाखाय थियारि। 21 निफ्राय 25 जानुवारिसिम बिटिसिनि 38थि काउन्सिल बियाबनि सिङाव थानाय भैरबकुन्दनि समायना त्रिवेणी संगमआव खुंफुंजानो गोनां जिथि बोसोरारि भैरबकुन्द महोत्सबनि थाखाय गुवारै साखाफारा जागासिनो दं। बे सानबानि हारिमुआरि फोरबोआव आसाम, अरुणाचल प्रदेश आरो नसुंआरि भुटाननि मुंदांखा महरगिरि आरो मानगोनां आलासिफोरनि बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बरायनाय आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बिटिसि एसेमब्लिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारी आरो कनभेनार ड. रमेश दाहालआ फोरमायनाय बादिब्ला बे फोरबोआव गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जागोन जेरै माराथन खारनाय, बिउटिशियान आरो बडी बिल्डिं बादायलायनाय आरो ओनसोलनि ट्राइबेल महरगिरिफोरा रंजालु सुबुं मोसानाय दिन्थिफुंगोन। दोरोङारि आदार, आबादारि गोसो होनाय सांग्रांथि हाबाफारि आरो फरायसाफोरनि थाखाय सोलोंथायारि हाबाफारिफोरखौ थिसननाय जर'खा गलाफोरबो फसंनाय जागोन। सिगांनि सेबखांनायाव खुंफुंजानाय हेलिकप्टार राइड आरो पेराग्लाइडिं बायदि एडभेन्सार हाबाफारिफोरा बे बोसोराव जानाय नङाब्लाबो बानजायगिरिफोरा दावबायारिफोरखौ मुखुब लाखिनो थाखाय गोबां गोदान गोसो बोहोनो खोथा होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गौरीसागर लामा जाब्रबथायाव स्कुटि सालायग्रानि जिउ खहा, दावबायारि जोखोम। रबिबारनि बेलासियाव शिबसागर जिल्लानि गौरीसागर पुलिस थानानि सिङाव थानाय गगৈ आलिनि खाथियाव पुलबनिकिगायाव 37 नं माहारियारि राजालामा सायाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला रबिबारखालि मोनाबिलि 6:20 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जायो जेब्ला झान्सीनिफ्राय शिबसागर फारसे फैबाय थानाय AS23N9689 नम्बरनि गंसे बलेर' गारिया गंसे स्कुटि AS04Q4913 नम्बर गोनां गारिजों सौग्रावो। बे सौग्रावनायनि जाहोनाव गौरीसागर पुलिस थानानि सिङाव थानाय चारिं बरुवाथि गावनि थागिबि स्कुटि सालायगिरि 48 बोसोर बैसोनि नीलुतपाल गगৈ आरो उनथिं गाखोग्रा 38 बोसोर बैसोनि सान्थु गगैआ गोब्राबै जोखोम जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ सनितपुराव एडाल्ट जापानिज एनसेफेलाइटिस (JE) भेक्सिन होनाय हाबाफारि जागायदों। 19 जानुवारि खालि सनितपुर जिल्ला कमिशनार मावख'नि लांगोनायाव एडाल्ट जापानिज एनसेफेलाइटिस भेक्सिन होनाय हाबाफारिखौ बेखेवनाय जाबाय। बे गोनांथार सुबुं सावस्रिनि हाबाफारिखौ तेजपुरनि MLA पृथ्वीराज राभानि दैदेननायाव खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जिल्ला बेंगिरि आनन्द कुमार दास, उफ्रा जिल्ला कमिशनार, सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि, जिल्ला सावस्रि बिबानगिरि, UNDP आरो NHMनि थान्दै, गुबुन गुबुन सोरखारि बिफाननि गाहाय खौरांगिरि आरो गोबां सावस्रि मावथिफोराबो बाहागो लादों। बे भेक्सिन होनाय हाबाफारिखौ MLA आरो जिल्ला कमिशनारआ लोगो नांनानै बेखेवनानै होदों। जथुम्माखौ थांखिनानै MLA पृथ्वीराज राभा बिथाङा जापानिज एनसेफेलाइटिसनि गोथौथिखौ नोजोर होनानै बेखौ होबथानो थाखाय भेक्सिन होनायानो बयनिख्रुइबो गोहोम गोनां आरो फोथायजाथाव राहा होननानै बुङो।
बिथाङा नोगोरारिफोरखौ गिनाय आरो गोरोन्थि बुजिनायखौ बोखारनो आरो सरकार होनाय बेसेन नाङि जे भेक्सिननि सुबिदाखौ लानो खावलायो। जिल्ला कमिशनार आनन्द कुमार दास बिथाङा सुबुं सांग्रांथिनि गोनांथिनि सायाव नोजोर होनानै बुङो दि जेइआ मोनसे जिउ खैफोद गोनां भाइरेल बेराम जाय गुबैयै थाम्फै अरनायनि गेजेरजों गोसारो। गामियारि आरो आबादारि ओनसोलफोराव बांसिन जायो। बिथाङा 15 निफ्राय 65 बोसोर बैसोनि साफ्रोमबो पात्र नोगोरारिफोरखौ भेक्सिन होनाय हाबाफारियाव सांग्राङै बाहागो लानो खावलायो। जोबथा खौराङाव दङ काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भआव मासे मोसानि गोथै सह'। काजिरङा नेशनेल पार्कआव गुबुन मोनसे मोसानि गोथै सह'खौ बोखांनो हादों। बागरि रेन्जनि सिङाव थानाय कटपरा ओनसोलाव मासे मादा मैसानि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोन्नाय बादिब्ला मादा मोसाया गावजों गाव नांज्लायनायनि जाहोनाव थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे संदाननायनि उनाव केएनपिटिआरनि बिथोनगिरि सनालि घोष बिथाङा पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय मोनसे कमिटि दादों आरो हादोरारि मोसा संरैखाथि अथ'रिटि (NTCA) नि स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिजार (SOP) बादियै गोथै सह'खौ फोजोबनायखौ थि खालामो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।